सरकारा बेखौ मावफुङाब्ला जोङो नागारनाय नङा। जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो बेखौ दावहा होलांबाय थागोन। जों गासै बर' रायजो राजाफ्राबो दिनै बेयाव जोंजों लोगोसे दं। बेनिखायनो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों बावैसोनो जों रायजो राजाखौ लानानैब्लाबो जोङो बेखौ प्रेसार खालामनाय जागोन। गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायनानै लाफिननाय जाबाय। दिनैहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवबो मैया जेरैबायदि इउनाइटेड फराम अफ ex-NDFB बिथांमोना जेरैबायदि डिस्ट्रिक्टखौ दाना लानो हाबाय, जोंबो थिग बेफोरबायदिनो जोंबो चिरां डिस्ट्रिक्टआवहाय दाना लानो हाबाय। थ' लोगोफोर बिथांमोना मा बाथ्रा बुंदों बेखिनि बाथ्राखौ दान्दिसे खोनासंना लानि। थांनाय 21 अक्ट'बर 2022 आव जोङो बिजनी बलामगुरि गोरोबथा फार्म हाउसआव जों गासैबो NDB हान्जानिफ्राय जोङो मोनसे जयेन्टलि मोनसे इउनाइटेड फराम जों दानो हाबाय। जों बेखौ सेन्ट्रेलि जों दाखांबाय। बे दानायनि उनाव जोङो मैया क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे ex-NDFB इउनाइटेड फराम बेखौ डिस्ट्रिक्ट कमिटि जों दानाय जाबाय। आरो दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बे नैबे बामोनगाव मोनसे कमिउनिटि हलाव जोङो चिरां डिस्ट्रिक्ट बे इउनाइटेड ex-NDFB फरामखौ जों दानो हाबावबाय। बावनो जोङो गोबां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो दिनै ज' लेंहरनानै दिनैनि जि कमिटि दानाय बेखौ जों दाफुंनो हानाय जाबाय। बेनिफ्राय जोङो बाक्सा, उदालगुरि, सनितपुर बेखौ दानो थांगासिनो दं। दा बेखौ जों गासैखौबो दाजोबखांनायनि उनाव जोङो जोंनि जिथु हाबाफारि बेखौ संकसनिफ्राय सदियासिम जोंनि जि एजेन्डाफोर दङ बेखौ जों मोनफा मोनफा लासै लासै जोङो मावलांबाय थागोन। जोंनि जिथु ex-NDFBनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ जोङो दिनैसिमाव जोंनि जि MOSआव लिरनायफोर बेखौ जों बांसिनखौनो जोङो दासिमावबो फ्राय मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। बेनिखायनो जोङो खावलायो जि ex-NDFBनि जेसेबांनाखि मावनांगौ दफाफोर दङ बे दफाखौ मावफुंनो बा मावफुंहोनो थाखायनो जोङो गोबां लामा नायदोंमोन। बे लामा नायसेयावबो दिनै बिथांमोना मावना होयैनि थाखाय जोङो दिनै बाध्य जादों जे NDFB मोनब्रैबो हान्जाया जोङो दिनैनि दिनाव जों खौसे जानानै जोंनि जि मोननांगौ मोन्थायफोर बे मोन्थायफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोङो जिखि सरकार फैया मानो आसामाव AJP, BJP, कंग्रेस बा जिखि फैया मानो जों बिसोरखौ जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जों होलांबाय थानो मावलांबाय थानो थाखाय जों बे आफादखौ जोङो दानाय जादों। आरो बियो जोंनि अनलि NDFBनि थाखाय नङा, सारा बुहुमाव थानाय जोंनि बर'फोरनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ बे गासैबो समस्याफोरखौ जोङो जेसेबां हायो जोङो बेबायदि रायजो राजाफोरजों जयै ओंखारनानै जों बे खामानिफोरखौ मावलांनो थाखाय जों बे थांखिफोरखौ लानाय जादों। आरो डिआर नाब्ला सारनि बाथ्राखौ बुंदों, दिनै बेखौ बिथांमोना नाजाबाय थादों होननानै गभर्नमेन्टफ्रा बुंबाय थादों, सरकारा बुंबाय थादों। जों ओंखायनो दिनै जिथु NDFB ग्रुपआ जोङो जिथु दा गोदानै दानाय फरामा बेखौ प्रेसार खालामनो बा नायबिजिरनो थाखाय जोङो दिनै बे कमिटिखौ दादों। जोङो उनावसो मोनथिसिगोन जे बेसेबांसिम आवगायनानै दङ बा बिसोरनि केसआ दिनैसिम बेसेबां गोजौआव दंहैयो। जों बेखौ तदबिद लानो बा जोंखौ तदन्त खालामनो थाखायबो जोङो बे हाबाफारिफोरखौ जों थांखिखौ लानाय जादों। सरकारा बेखौ मावफुङाब्ला जोङो नागारनाय नङा। जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो बेखौ दावहा होलांबाय थागोन। जों गासै बर' रायजो राजाफ्राबो दिनै बेयाव जोंजों लोगोसे दं। बेनिखायनो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों बावैसोनो जों रायजो राजाखौ लानानैब्लाबो जोङो बेखौ प्रेसार खालामनाय जागोन गभर्नमेन्टखौ। जायखिजाया आफादा डिसमिस जाखांनायनि उनाव गावबा गाव सेरखाय बेरखाय जानानै जों दङमोन जोङो। दा आफादा डिसमिस जादोंब्लाबो जोंनि समस्याफ्रा थालांनायखाय जोंनि गासै दैदेनगिरिफ्रा माने मोजां सिन्था खालामनानै जोंनो खौसे जानानै मावनांसिगोन होननानै दिनै बे थांखिखौ लानानै दाखालि जि ex-NDFB इउनाइटेड फराम बेखौ दाफुंनाय जादोंमोन। बेखौ दाखांनायनि उनाव गासैबो डिस्ट्रिक्टफ्रावबो डिस्ट्रिक्ट कमिटिफोर दानो होननानै बिथांमोना थांखि लानायाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट दाखांनायनि उनाव दिनै चिरां डिस्ट्रिक्ट दाफैनाय जाबाय। दा बेवहाय जोंखौ बिबानगिरि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ सेक्रेटारि आरो गोबां बिदिनो अर्गेनाइजिं बिबानफोर होनानै जोंखौ
होनाय जाबाय ओमफ्राय जोङो सानदों जे बिनि दारै जोङो माखासे खामानिफोरखौ मावफुंनो हागोन होननानैहाय ओमफ्राय जेरावहाय जोंना एकर्ड जाखांनायनि उनावबो जोंनि गोबां समस्याफ्रा थालांदों जेरै सिमा बारायनाय आरो जोंनि केसफोरनि ओमफ्राय आरो जोंहा गोबां दंबावो मुंख्लंफोरनि रिहेबिलिटेसननि बेफोर खोथाफोरखौ लानानैहाय जोङो जयै खौसेयै जुदि मावोब्ला जोङो दावगानो हागोन होननानै जोङो सानदों जोङो सरकारजों बा सावरायलायनायनि गेजेरजों आरो जोंनि गेजेराव जि समस्याफोर बेफोरखौबो ओमफ्राय बाखि हाबाफारिखौ माखासे सम दावगालांनायनि उनावहाय जोङो आरो साबसिनै रोंलांगोन होननानै जोङो आसा थादों आरो जोंनि चिरां जिल्लायाव होनाय जाबाय ओमफ्राय बिथां बि फेंखा बिथांखौ सेक्रेटारि हिसाबै होनाय जादों इउनाइटेड फराम अफ ex-NDFB बिथांनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बिथाङा मा बाथ्राखौ बुंलांखो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ दिनैहाय बिथांमोना बुंलांबाय थादों रिहेबिलिटेसननि खोथा बुंदों केसनि खोथा बुंदों आरो जोंनिनो आफादगिरि जों लोगोसे जेलाव थाफानाय जेसेबां दैदेनगिरिफोर दं बा केडारफोर दं बिथांमोननि सायावबो नैबे इउनाइटेड फराम अफ ex-NDFB आफादा प्रेसार होनाय जागोन। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि।